हेलौ लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ, आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। स' लोगोफोर, नै दायो जोङो बेलासि मोनसे जायगायाव बेरायहैनो नागिरदों आरोना। जों गामि फुराना खाथियावनो जोंहा माने हेन्दलुमावहाय मोनसे माने प्रग्राम जादों नामानो। बेवहाय हेन्दलुमनि बिदिनो दानाय लुनाय गाननाय जोमनाय जि आरि फाननाय बिदि जादों आरोना। ओमफ्राय फांसनबो जाबाय थादों नामानो। ओमफ्राय दिनै जागोन ना जाया जों दायो थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर। बेलासि आइ थांगोन, बाबा थांगोन, आं थांगोन, मामि गिदिर थांगोन आरोना। स' नोंथांमोना मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो आरोना, मा देखायलांनो हायो आङो नोंथांमोननो एसेबाबो शेयार खालामसै आरोना। नोंथांमोना मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय। थ'दे बिदिब्ला आंजों लोगोसे मा मोले मोनदां। मोलेयानोखाबा मारैबा मोले लायदां बिदि जाबायबा सौथु मामि हनै आयौ मा एवलाय ओइ दैयाव फट' लायनांगोनलै दा बिलाय दै दैया हनै मोनफैबाय नै मानि माइनाव बेलाय क'क्राझारनि माथो क'क्राझारनि उदालगुरि। ओमफ्राय सिङाव गान दामबाय थादोंमोन ना लोगोफोर। ओमफ्राय आङो दा गानखौ होनो हानाय नंला आरोना, मानो होनबा कपिराइट जागोन नालाय। ओमफ्राय नायलांबाय थादो आरोना। बांद्राय मानसि गैयामोन, ओमफ्राय जों थांबा प्रग्रामबो जायाखैमोन नालाय। ओमफ्राय लांदां आरोना, नै प्रग्राम गैयै जायाखैमोन आरोना। दख'नाफोरा मोजांथारबो FNFनि माबा पक'रा गोजानसै जोंहा फुसका नै आलु सबा दावदै गैया खोमा मिरामिसनो। जा गिदिर फुसका गेन्जाय गाथु लाग्राना साला खाथिखौ सिनायाखैनो आं। नैबाव लानो फैलायबाय फट' गानो मोजांखौनो उथिया, लाइटफोरानो उल्थां फाल्थां नालाय। ओइयावबो मोनसे लाइट होनो हागोन। औ फै माइबाव लानोसैलाय, नै फट' लानोसैलाय जोंहा बेयाव र'। नायबावबो लाइटआ मोजां नुदों, नायबावबो भिडिअ लाग्रोनि। बेबा मा जि दानाय माबा खुन्दुं बावलांबा
बावलायलांबाय आं 11th National Handloom Day 2025 थांसै जोंहा गरमथार बारा गोबाव थाला गेटआ बिथिंनोमोन गेटआ ओमफ्राय मा लाइटआनो थांलाय फैलाय माबा मुलि मोनदों ना लाइटआनो माबा मावबाय थाबायमोन नै बियो होयो ओइ मावदो दहायनो मावखादो सानलाय आंनियाव ग्रोबथोन होबाय नामा फैदो आयै लाबोफादों मेख्रि सकनिफ्राय एवनोसै दायो मा होगोन अमायाव थालिरखौ होगोन होआ माथो थालिर दालाय बाबाया अमा जाया बाबाया अमा जाया थालिर एवनानै जानोसै अमा बेदर आरामनो ओमफ्राय लोगोफोरजोंनो न'आव फैबाय आरोना बारा बेरायासै भिडिअबो लानो बांद्राय गैलाबाया सिङावनो बायहेरायाव एसे बेल'खासै ओमफ्राय लालाबायनानै फैबाय लोगोफोर ओमफ्राय जों दायो न'आव सफैबाय ओमफ्राय अमा बेदरबो लाबोफादोंमोन गेन्द्राया दायो गेन्द्राया अमा बेदरखौ जा एवसिगोन ओमफ्राय आलुजोंसो थालिरजों लाब्रा एवसिगोन आरोना लोगोफोर दायो आं मामिखौ फुथुनसै आरोना उन्दुनो नागिरबाय माया दहाय सानाव दसेल' उन्दुदोंमोन नालाय दहाय थांनो नागिरनायाव जि उन्दुनो ओंखारखानायमोन माया ओमफ्राय दायो फुथुनसै आरोना स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय लोगोफोर गुड नाइट